बिथाङा लिरना हरदों कछारी राजानि समाव बानायनाय डिमापुरनि बायखोन्दा नेरसोननि हाग्रायाव नङा दै आं बारियावसो दंफैयो ना नै गय बारियाव दंफैयो स' बिदि जनानै दङ मा खालामनो ना बिदिनो दसे बार जाफैदों बारियावहाय सिरि दसे थानो लुबैनायखाय ओमफ्राय नोंथांमोननो आङो माखासे आपडेटसो होनो होन्दोंमोन ना बेखौ नैबे भिडिअ'आवहाय आङो होगासिनो दङ जोबथारनायावहाय स' बेनि उनावहाय आरो मोनसे नैबे नुगासिनो दं आङो माबा फरेस्टनि हायाव माने फरेस्ट माबा एवस्रांनायनि आरो एभिक्सन खालामदों होखारदों बेबायदिना स' बे मा एक्चुअलि बेनि सोमोन्दैबो एसे सावरायगोन बेनि सिगां बे मन'लिथनि बाथ्राखौहाय क्लियार खालामग्रोनि सोरबायदि बेक्तिया माबायदि कमेन्ट्स हरदों हयथ' नोंथांमोना नुबाय गोबाङानो नुबाय स' नैबेनि बागै जोङो एसे नायना लानि ना बिराद गोसोआव खामखाङोलै माने ओरैबायदि कमेन्ट्सफोरखौहाय नायनानै स' बे जोंनिनो माखासे भुल दङ जोंनि दैदेनगिरि जोंनि हिस्ट्रियाहाय बोरै लिरजानायमोन दा बेफोरावहाय मा दङ दा इयुननि समावहाय बेफोरखौ नायोब्ला जोबोद गोनो गोथो मोनसे थासारि ना स' बेखायनो बेखौ मालाय नायग्रा नायसिगोन दा जोङो बे कमेन्ट्सफोरखौल' नायनि जोंनि डिमासा ट्राइबनि ब्रादार्सफोर आरो जोंनि नाफामफोरनि गेजेरावहाय गोबां माने कमेन्ट्सनि गेजेरजोंहाय बायदिसिना बाथ्रानि कन्ट्रभारसि जानायनि फारसे स' नोंथांमोननो आङो देखायनोसै कमेन्ट्सनि फारसे आवगायलांनायनि सिगां जोंहा मानाव गेदेर काउन्सिल लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि स्पिकार बिथां काथिराम बर' बिथांनि अफिसियेल पेजनिफ्रायहाय नैबे साबायखर बावनाय मोनसे मेसेजखौहाय नुनो मोन्दों नाथाय बेनि अरिजिनेल पस्टआ जेरावहाय डिबेटआ जादों माने कन्ट्रभारसिया जादोंमोन ना बे अरिजिनेल पस्टखौहाय आङो मोनासै नाथाय रिपस्ट खालामफिननाय मोनसे फेसबुक पेज मुंखौ लालायाबाबो जासिगोन खोमा गोबाङानो बेखौ नुखांबाय स' आं बिथांनि पेजनिफ्राय नैबे माखासे कमेन्ट्सफोरखौहाय मोननो हादों दा बेनि सिगां काथिराम बर' सारा मा फोरमायदों बेखौहाय नोंथांमोन आं फरायथिना होनो नागिरदों बे गोबाव जाबाय थेवब्लाबो बेनि फारसे गोबांथार माने माबायदि प्रसेसजोंहाय बे जिहेतु कारेक्सन खालामनो गोनां दङब्ला बोरैहाय खालामगोन ना बेनि फारसे खुनु स्टेप लानायखौ नुवाखै स' बिनि थाखाय रायजो राजा नोंथांमोना मा सानो नैबेफोर कमेन्ट्सनि फारसे आरो थारैनो जोंनि हिस्ट्रिया बुरुन्जिया माबाफोर सोलायनो गोनां दङ नामा माबाफोर गोरोन्थि जादों नामा जायनि जाहोनाव दिनै कन्ट्रभारसि जादों आरो बे कन्ट्रभारसियानो इयुननि समावहाय माबायदि थासारि लाबोगोन स' हारि मोनसेनि सिनायथि होननानै बुङोब्ला जोंनि बुरुन्जि जोंनि हिस्ट्रि बेनि फारसे जोङो गोबां प्राइड जायो ना प्राउड फिल खालामनो हायो जे जोंहा मोनसे समावहाय किंडम दंलायोमोन होननानै नाथाय बेनि फारसे सोरबा आसि थुयोब्ला बे थारैनो बिखायाव नाङो जोबोद दुखु मोनो आरो बेनिखायनो जों लुबैयो जोंनि दैदेनगिरिफोरा जोंनि आफादफोर जोंनि अर्गेनाइजेसनफोर बा जाय बेनि फारसे दायथ' गोनां बिथांमोना बेखौ नोजोर होयो बिथाङा लिरना हरदों कछारी राजानि समाव बानायनाय डिमापुरनि बायखोन्दा नेरसोननि खाम्फाखौ आसाम आयेन आफादनि दरखंआवहाय थानाय गेटआव अरायथायै गायसननाय जाबाय आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे खाम्फाखौ बेखेवो बे गोसोखांजाथाव खामानिनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानाव गेदेर बिश्वजित दैमारिखौ आंनि बिथांनिफ्राय साबायखर बावहरनाय जाबाय होननानै बिथाङा फोरमायो नोंथांमोन आं स्क्रिनावबो होना दोनबाय फारि फारि जोङो कमेन्ट्सफोरखौ नायोब्ला गोबां दङ आङो मोनफा मोनफा थाबैनो फरायजोबनानै होनो नाजागोन स' नोंथांमोना बिनि फारसे माबायदि स्टेप्सखौ लाजानो लुबैयो जोंनि अर्गेनाइजेसनफोरनि फारसे बा जाय हिस्ट्रि नैबेफोरनि फारसे दायथ' गोनां बिथांमोना दा बे पेजआ आं जेराव बेनिफ्राय जिनिफ्राय बेखौ बोखांदोंमोन बिथाङा मा लिरना हरदों बेखौबो फरायनानै होनो सानदों बर'नि जारिमिना आलाय जाब्रे बेफोरखौ लानानै बर' थुनलाइ आफादा बै हारिजों सांग्रां सावरायलायनानै आरो रोखा खालामनानै होनाया गाहाम थारैनो रोखा खालामनानै होनांगौ आरो नङाबा बिदि बेले बेजेया दिनै कन्ट्रभारसि जादों बे पस्टनि गेजेरजों गाबोनहाय मोगा मोगि मोगथाङावनो माबा मोनसे जाथाय जानो हानाय बेफोरबायदि जानाङा जों रावबो लुबैया बिदि जानायखौ नाथाय जों ट्राइबेल्सफोरनि गेजेरावनो जुदि इउनिटि गैलायाब्ला जोङो गावनि हिस्ट्रि जारिमिनखौ लानानै जुदि नांलायनो गोनां जायोब्ला बेसेबां लासिंसिं ना जेन हक जों इयुन जोलैनि जारिमिना आन्दायजोबगोन गाबोन समफोर जों माबोरै फोरमान होलांगोन बर'आ गावनि गोहोखौल' नायनानै हारि हिसाबै खहा खालामना लाबोगासिनो आरो आथिखालावबो हानि मोनथायखौबो गोहो मोननो थाखायनो गुबुन जाथिफोरनो हा फाट्टा राननानै होबोगासिनो गाबोन समफोर बर'आ बहा रायजो जागोन माइनरिटि हिसाबै सुबुं सानखोआ खमायलाङोबा गाबोन समफोर थाखानाय रायजोआ
गुबुनफोरजों सालायजागोन आरो बर'आ बेयावनो गोमोरलांनायनि लामाखौ लागोन। दुखुनांथाव मोदै गलायो एसे साननानै नायदो बिथाङा शेयार खालामना हो जाहाथे बर'नि गेदेर गोलावफोरा नुहैजोबो गोजोन्थों जै बर' हारिनि ना बिथाङा लिरना हरदों। बेवहाय मोनसे पइन्ट जिहेथु गोहोखौ नागिरनानै खुंथायाव थाबाय थानो लुबैनानै दिनै जिहेतु इभेक्सनबो जागासिनो दङ आं बेनि टपिकखौ नोंथांमोननो अलरेडि इन्ट्र'आवनो होबाय बेनि फारसेबो सावरायगोन। बे हा फाट्टा होनाय दा बेफोरो बेजों मा सोमोन्दो दं जों मानो हा फाट्टाखौहाय दिनै गोहोआव थानो थाखाय जोंनि दैदेनगिरिफोरा गुबुनफोरनो हा फाट्टा होनाय बेफोरनि फारसे जोंहा बेवहाय माइन'रिटि हिसाबै जुदि थारैनो जोङो मोनसे समावहाय बयबो जुदि जोंनि हाफोरावहाय बाहागो लाफैजोबनानै जों माइन'रिटि जानानै थानो गोनां जायोब्ला जोंहा मा खहा दङ ना बेफोरनि सोमोन्दै जोङो सावरायगोन। जोबोद गोलाव मोनसे टपिक बियो बे मोनसे आलादा टपिक स' बेनिखायनो आं बेवहाय जास्ट नोंथांमोननो बे जिहेतु मासरुम दम शेप बे स्ट्राक्चार बे नेरसोन थालांनाय बायखोन्दा नेरसोन थालांनाय कछारी किंडमनि होननानै बुंदों। दा बेखौहाय दिमासाफोरा सोलायफिननांगौ होनना बुंदों गोबां बाथ्रा बुंदों ना स्टाडि हिस्ट्रि फार्स्ट रादार देन मेकिं बेसलेस रिमार्क्स एबाउट दिमासा बेबायदि बाथ्राबो बुंहरदों। दा मा बेफोरो स' जोङो नायलांनि फारि फारि। फार्स्टआवनो राजिब खेमफ्राय बिथाङा लिरना हरदों दिमासा ब्रादार लिरना हरदों दिमासा दिमापुर राजबारि कछारी किंडमनि बे हिस्ट्रि होननानै बिथाङा फोरमायदों। कौशिक हजाइसाया लिरना हरदों वी लाभ बड'स एज आवर ब्रादार्स एन्ड sisters but please don't steal our beloved history respect us and in return we will respect you more। दा जोंबो व्यक्तिगत हिसाबै जोङो पार्सनेलि जोङो बिथांमोनजों बेबायदि खुनु प्रेस जानांगौनि बाथ्रा फैयाखै नाथाय हिस्ट्रियानो थारैनो माबा मोनसे गोरोन्थि दङब्ला बे कारेक्सन जानांगौ आरो जोंबो लुबैया जोंनि माबा मोनसे नेरसोनखौहाय बिथांमोना गावसिनि होना लानो बा बिथांमोनाबो बिदिनो लुबैया गावसिनि नेरसोनखौहाय सोरबाया आंनि होनानै लानो। दा बेयाव जादों बाथ्राया डेजी लांथासा लिरना हरदों हिस्ट्रि कान बि स्टलेन अर रिराइटनो द्याट्स फेक्ट आरो बे फेक्टआनो थारैनो नंगौ एज एभ्रिवान नोज द मोनोलिथिक बिलंस टु दिमासा कछारी किंडम फ्रम दिमापुर। Dimapur once the capital of Kochari Kingdom also named after Dimasa which proves that Kochari Kingdom is basically Dimasa Kingdom। दा जोंखौ ओरैनो नंखायनो जों बयखौबो दिमासा बर' जोंखौहाय मोनसे फोलेरनि होननानै बुंदों। दा बेयाव समजों लोगोसे गोबां सोलाय सोल' जालांबाय जोंनि गाननाय जोमनाय जोंनि कालचारफोरा एसे आलादा जालांगासिनो दङ। दा बेफोरबो साननो गोनां हयथ' मोनसे समावहाय जोङो एखेमोन बा बेखायनो जोंनि जितु थालांनाय नेरसोन बेखौ बिथांमोनाबो आंनि होनो जोंबो जोंनि होननानै बुङो। दा बेबायदि आं बेनि गोथौयै बे एक्चुअलि मा बेखौ आङो नोंथांमोनजोंहाय बुंनो सानाखै बेखौ बिजिरग्रा दङ गोरों गोरा रोंखा राखा व्यक्तिफोर दङ। आं जास्ट कमेन्ट्सफोरखौ नायनानै दुखु नांदों बेनिखायनो बे कमेन्ट्सखौ नोंथांमोननोबो शेयार खालामनो नांगौ होननानै आङो साननानै बेखौ लाबोदों आरो बेनि आन्दोआव एख' आंहा बिदि इन्टेनसन गैया जास्ट जाहाथे जोंनि गेदेमाफोरा बेखौ मोनथियो आरो बेनि फारसे मोजां मोनसे राहा लायो जाहाथे उननि समावहाय बेले बेजे जाया। एनडि हाकमावा लिरना हरबावदों देयर आर मेनि कछारी बाट दिस मन'लिथ बिलंस टु द दिमासा कमिउनिटि इट शुड बि रिटन एज अफ दिमासा कछारी मन'लिथ। दा बेबायदिनो बेनि गेजेरावनो सोरबा थार्ड पार्टियाबो हाबखावनानै गोबां बाथ्रा बुंबावदों। बिथाङा लिरना हरदों नबडी नोज वेयर फ्रम दिस पिपल केम टु द लेन्ड अफ अर्स्टवाइल खामथा एम्पायारनो। दा बिथाङा बेलेग दिगावसो थांबाय। There is no documentation on it. They have acquired the land of Koch people and now trying to steal the history of great Dimasas। नायदो ओरैबायदि लाजिनांथाव बाथ्रा लिरना हरबाय बिथाङा। It is a direct threat to Dimasa people's identity and they should speak on it against these perpetrators। Pabon Kumar Hagzer na Dimapur was the capital of the Dimasa Kingdom which is why the place is named after the tribe। There is no record of Bodopur in history। The distinctive mushroom-shaped dome pillars were constructed by Bakia Puyase। So bebaidi Hamjit Kemprai lina hobodong Bodo Kochari has no ancient monolith। This monolith pillar is in Dimapur, Nagaland of Dimasa Kingdom। I am Dimasa by blood and I never stay quiet when the other people snatching our historical sculpture, monolith, history, etc. This belongs to the Dimasa Kochari। Jessica Nunisa lina hobodong this is Dimasa's na Chao Jugantar Ho Mo Hung na as a Thai Ahom I would say that in Ahom Buronjis the kingdom of Kochari is mentioned as
मा लिरना हरखो बेखौ बेनि गेजेरावनो सोरबाया मोजांबो लिरना हरदोंमोन नाथाय बेवहाय कमेन्ट्सबो फैदेरदोंमोन आं बे कमेन्ट्सखौहाय मोनासै बिक्रम लांथासा लिरना हरदों I think that both Dimasa and Bodo is same history सम जिगदुं लिरना हरदों whatever people writes or gives updates about cultural history or any history that is useless to talk or give any new information because all the tribes have their own history and origins. We have our own symbols and identity, and here all the symbols of Dimasa tribe cannot be changed into Bodo tribe. So it is very simple to understand. Just making a fact story or posting others' history. Bodo tribe should remove by this nabi lina hodongman be phaijobassai domrina lina hodong study history first rather than making baseless remarks about Dimasa history. आरो मोनसे बिराद गाज्रि सोदोब बिथाङा लिरना हरदों स' बेबायदि स' गोबांथार माने कमेन्ट्सनि गेजेरजोंहाय कन्ट्रभारसि जालायनायखौ नुदों सोरबा बायदिया मोजां बुंदों सोरबा बायदिया जोबोद गाज्रि बुंदों आरो थार्ड पार्टि बिथांमोनाथ' माने बे सुजुगखौ लाखागोनानोखा जेरैहाय नोंथांमोना आङो दानि बावै फरायना होबाय बिथाङा रे टाइटेलनि दा बेबायदि रेया सोर ना रय रे मोनथिखायो स' बेबायदि दा बेखायनो बुंनो गोनाङा बेल'सो दा बे कन्ट्रभारसिनि जितु कमेन्ट्सफोरखौ मानो होदों होनना बुङोब्ला जाहाथे मिथिनो गोनां दे जोंनि फारसे ना मोजांबो दं साननाय गाज्रिबो दं साननाय जिखुनु हारि मोनसे जाथि मोनसेनि फारसे बेबायदि बुंग्रा सानग्रा थायो बेनिखायनो जोंबो हाजोब्लाबाबो माखासे मानि जाखिनिखौ हायो बेखौ रोंनानै थानाया गाहाम जाहाथे जोंनि फारसे सोरबा आसि थुयोब्ला जोंबो अन दा स्पट माने बिथांमोननो काउन्टार होफिननो हायो बेबायदि दिनैनि समावहाय बोलोजोंथ' नंला सोलोजोंनो जेरै हायो जेरै हाया बेखिनि खाबुखौ बयबो एसे एनै लानांगौ जाहाथे जोंनि फारसे सोरबा आसि थुयोब्ला जोंबो रिप्लाइखौहाय हरफिननो हायो ना आरो जोंनि दैदेनगिरिफोरनिसिमबो नैबेखिनियानो आर'ज जाहाथे बे बेले बेजेफोरा आरोबाव जाफिना आरोबाव बेलेग बिथिङाव बेबायदि आरो दा खोनासै होनानै खोनासंफिननो मोना बेखिनिखौ जों लुबैयो आरो जों बेबायदि गुबुनजोंहाय बेबायदि कन्ट्रभारसियेल माबा मोनसे क्लास जालायनायखौ जोंबो लुबैया स' बेनो गुरैयै खावलायनाय आरो जों बयबो बेखौ बुरन्जिया जोंना एक्चुवेलि जुदि गोरोन्थि गैयाब्ला बेनि फारसे जोङो स्ट्रं जानांगोन गोख्रोङै स्ट्रं गसंथेनो हानांगोन स' बेखिनो आंनि फारसे बुंनो गोनाङा आरो नोंथांमोना मा सानो बेनि फारसे कमेन्ट्स खालामहरनानै फोरमायहरनो दाबाव आरो नोंथांमोनजोंहाय बे एभिक्सननि माइनरिटि जालांनाय बाथ्रा हा फाट्टा होनाय बाथ्रा बेफोरनि सोमोन्दै आरो दासान्दि मा जागासिनो दं थासारिफोरा बेफोरनि सोमोन्दै आरो मोनसे भिडिअ आं नोंथांमोननो शेयार खालामनो थांगासिनो दं स' लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय